लोगोफोर जोंहा दिनै मोनसे जायगायाव दावबायलांनो नागिरदों बेलासि सम जाबाय ओमफ्राय बावखुंग्रि हाजोआव थांगोन जोङो ओमफ्राय जायगाफोरखौ नायनोसै माबायदि जानानै दङ दिनैनिफ्राय स्टार्ट गाबोन लास्ट गाबोनथ' फाइनाल बयबो गाखोजोबगोन ओंखायनो एडभान्स थांग्रोनाय जासिगोन जोङो दिनै ओमफ्राय मा नुदों मारै साजायदों बेफोरखौ दा दसे उनाव नुलांसिगोन देखायजोबगोन आं जा हायो गाहायनिफ्राय लानानै गोजौआवथ' गाखोनाय जानाय नङा जोङो दा मोनाहैसिगोन जों ओंखायनो नायदो ओरै लोगोफोरबो दंदेरबावो जों गासै 7 थांसिगोन आरोना नायलांदो जोंजों लोगोसे नायलांदो गासिबो नुलांगोन लासै जायगाफोरखौ मा दङ बेफोरखौ देखायजोबगोन आं होनबा थौदो जोंहा लोगोफोर दासो क'क्राझार मोनफैदों ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय थांफिनगासिनोलाय हाजो गोजौआव एसे नायलांदो जायगाफ्रा नै दा जों क'क्राझाराव दङ फ्लाइअभार सेरावहायनो ओमफ्राय लोगोफोर बायदिसिना लादों ओमफ्राय दसे उनाव थांफिनसिगोन आरो दा देखायनोसै हजों सहैथारबा खेबसेनो फ्लाइअभार लामानिफ्राय जों थांगासिनो नायदो लामायावनो गेटखा नायबानो जाबाय ओरै नै गेट मोनफैबाय बेजोंनो थांनांगौ जों ओरै बारस'लांसै नैबे लामाजोंनो राइटजों बेजोंनो थ'दो बेजोंनो एसे थब स्र' जायो लामाया नायबानो जाबाय दा देखायफिनसां जायगाखौ बेलासि समबाबो गारि थांलाय फैलाय नै फुरा दिनैबो जाजानांखाबाय जोंबो हरसो थाहैखागोन गाइसमोन नायबानो जाबाय जोंखौ लाबोग्राया नै जोंना बिथाङा जोंखौ हर दोनहैगोन बेनो जों थांग्राल' नायबानो जाबाय सौहैहां जागासिनो सफैबाय ओमफ्राय नै लामाखौ देखायजेनखानोसै आङो नायदो मेन गेटआ बावनो ओमफ्राय ओरै पार्किं बेनिफ्रायनो थाबायलांनांगौ नायबानो जाबाय फुरा नै दखाना सोलिजेनखाबायबो बेनिफ्रायनो जाजेननाय खोथाथ' जाखागोन गासिबो जायगाफ्राथ' बरियाखायानो बयबो फै सिख्लाफोरबो नुगोन सिख्लाफ्राबो सेंग्राफोर नुगोन साल बागान मोनजेनबाय खिफैग्रा जायगा बे साल बागानाव खिला फैजोबोसोनो बयबो नैबावनो दोनलांनांगौ आरो जोंहा लस जानाय नङा सोरैथ' गोजान थाबायलांनो जाया बिदि दिनै प्रग्रामानो गैया जायगायाव गारि पार्किंआव दोनबाय ओमफ्राय थाबायनोसै बिनिफ्रायथ' सोनो मोनला गारिया नायदो देखायनोसै ओरै मेन जानाय जायगाखौबो नायलांबानो जाबाय सफैजेनबाय नायदो गेटफ्रा जायगाखौ देखायलांसां जागायजेननायनिफ्राय बबेसिम सहैयो नायबानो जाबाय प्रग्रामबो सोलिगासिनो मोनदां खेला देला जागासिनो 11थि बावखुंग्रि फोरबो नायदो सेथि ओरैहाय खेला सोलिगासिनो दं फुरा बादायलायनाय हमख्रबलायनाय सोलिगासिनो दं गार्लसफोरनि थलाय दसे नायनि नायदो
배고프고 있어. 충분해. 이바라우스 대학이나 서울 사세 대학에 아이들아 마마 소만 선우가 쓰는 거. 맨 보이네 바라우스 건 보이네가 그러고 dia. Sani bangun pakai, lompat. Saya bara, saya kirain. Onlara pun, isi panglang. Bangsa, jasnya kata bangsa dah, kita paham. Bangsa, kata bangsa kita paham. Masuk. Masuk. Sar, nih stop. Terbangsing poin mendel. On mereka terlalu voting. Tazap dan gol kalam kasilong dari jebel. Tazap dan gol kalam kasilong sudah sarah. Di badi naranata. Kumlabai bikamunha. Dati harik. Sadir hagal. Mata. जायगाफोरखौ नायदो एसे देखायनोसां दखानफोर नायबानो जाबाय मा जानो गोसो जानो हागोन बेदर हांनाय जानो ना दाउ हांनाय जानो ना अमा हांनाय जानो मेन स्टेजआ बैनो नायदो दखानफ्रा मेना बैनो गाबोन फैलायना नायलायदो गाखोजेननाय लामाया नै बेनोसै बेनो गाखोजेननाय लामाया एसे ससे दावखोलांसै जोंबो गोजौआव नायदो आरोना मोनाबाय मोनाखाबायानोसै जोंबो ससे दावखोलांसै
नायदो लोगोफोर ओइ मोनाबायबो लाइटजोंसो स्रां नुदों एसे दावखोलांना नायनायनि मा मा दं बेखौनो शेयार खालामसां दखान गोजा सारिगिदिं नायदो औ बेखायनो जायगा एसे जोंहानो बाजैमोननि दखान दङ ओमफ्राय गाबोन नै नाय बे लामा हाजो सेराव गाखोलांग्रा नुखागोन लामाया नै ओमफ्राय बाजैमोननिया मा माबाया नाम गैया नामा माबा नायबानो जाबाय बाजैखौ एसे देखायना लामायाव नुखागोन हाबफै जोंनि एरियाना गासिबो नै बाजैया बेनो औ दखानावहाय मा मोनो बाजै खोन्थालाय दे एम्फौ गासिबो मोनजोबो बर'नि कालसारनि गासिबो दंजोबखायो दा औ नै नाय ओरै लामाया ओरैजों हाजो गाखोहैबाय ओमफ्राय ओरैनिफ्राय फैबाय थानाय लामा जागोन नायबानो जाबाय ओरै नै दा मोनायावहाय बिराद इन्टारेस्ट फुरा माबा जागासिनो दं ओरै नै मोसागासिनो दं नायबानो जाबाय आरोना औ नायदो फुरा इन्जय मोनाबाबो टेनसन गैया नै फुरा मोसानाय बाजैमोननि दखानखौ नायदो जोंनि लकेलनिनो बाजैमोना नैबावहायनो आरोना बाजैमोननि दखाना ओमफ्राय मा मोनो नायबानो जाबाय बाजैमोनाव ओरैनो थान्दा गासिबो मोनजोबगोन ओमफ्राय थाइबें जानो गोसोबा मा जानो गोसो दै थै दाउदै गासिबो मोनजोबगोन आरोना औ ओंखाम ओंख्रि गासिबो मोनजोबोनो ओमफ्राय नायबानो जाबाय एडभान्स फैनो जाबाय दिनैहाय ओमफ्राय नायबानो जाबाय बाजैमोननि दखानखौ नैबावनो ओमफ्राय नै गाबोन फैयोबा जुदि बाजैमोनखौ नुनानै हाबबानो जाबाय बाजैमोनाव सोंनोसै मा मोनो बाजैमोना खोन्थासिगोन आरोना नोंसिनो दे मा मोनो अमा गोरान मोनो मैसो गोरान मोनो ओमफ्राय एम्फौ ओमफ्राय हांसो दाउ गासिबो दंजोबो गासिबो जानायखौ मोनजोबगोन ओमफ्राय हाबफै नै नुखागोन बाजैखौ गाबोन नो लामा थाबायलांनायावनो नुखागोन आरोना औ लामा सेर हाजो गाखोनायनि सेरावनोखा दखानाथ' जेबो सिन्था खालामनाङा ओंखाम थोंखाम मोनजोबबावगोन औ ओंखाम जायोबाबो ओंखाम मोनगोन गासिबो मोनजोबगोन नै दिनैबो दासिमबो मानसिया जोबा दिनैनिफ्रायनो बिराद सुरु जागासिनो सोलिगासिनो दं ओमफ्राय नै मोसागासिनो दं लामायाव नै नायबानो जाबाय बेकग्राउन्डआव नाय फुरा दामनानै मोसागासिनो दं आरोना औ फैगोन हा बहाथो नैबे ए बेनो नै सनिया कुइननो नैबे उन्दै गाननाया आं नायस्लाबाखिसै ए नोंखागौना नंगौ औ ए फिसाया बैनो ना मना लानाया औ आं सिनायाखिसै फैना बहाय औ बाजैमोन मोसाफै दे बाजै फुरा मोनाबाय आरोना लोगोफोर नायदो लोगोफोर जों दा बिनिफ्राय ओंखारफिनबाय आरोना
बावखुंग्रिनिफ्राय ओंखारफिनबाय जोङो ओमफ्राय न' फारसे थांसिगोन मोनाबायबो फुरा मोनाबाय ओमफ्राय मानसिफ्राबो खालि जाजोब्बाय ओरै नै गाबोन नुफैगोन बे जायगायावहाय मेन स्टेजआथ' बैनो जाहैबाय खिथुनियानो दा नायबानो जाबाय जों थांफिनसिगोन आरोना दा खयथायाव सहैयो ओमफ्राय जों थाबायगासिनो गारि फारसे गारियाथ' पार्किंआव गारबोनांगौ जाहैबाय पास गैयाबा हाबनो मोना सिङाव जोंनाथ' पास गैया नालाय पार्किंआव गारबोनांबाय नायबानो जाबाय ओरैनो बेक साइडजोंहाय बिसोरनो गासिबो जोबसै नायबानो जाबाय लामाफ्राव मानसिबो गैला ओरै फुरा नायदो होमबाबो दं नै मानसिफ्रा दासिमबो जोबनो थाङाखै दाबो गाबोनसिमाव फुरा जोबनाय नङा खोमा बावनो हर थागोन नामा बेबायदि बेनोखा मेन गेटआ नै दालां सेरनिया बोसोरे बावनो गेट खालामखायो बेनो 17थि बावखुंग्रि फोरबो